बुंनांगोन जोङो गोबां समनिफ्रायनो जिथुनाखि बिसनाथनि सिङाव थानाय जि सा ओनसोलाव जोंनि बर'आरि गामिफोराव गोबां फरेस्ट ओनसोलाव गोबां समनिफ्रायनो रायजो जाबोनानै दङमोन। दा बेखौ जोङो जोंनि जिथुनाखि 2006नि जि आयेन बायदियै जोङो मोनफ्रोमबो एरियायाव मोनफा मोनफा फरेस्ट कमिटि दानानै जोङो नांबोबाय थानानै दिनैहाय जोंनि बिसनाथनि सा ओनसोलाव थानाय गासै दिनै 1100 फ्राय 35 जनसो मानसिखौ जोङो दिनै हानि फोरमान बिलाइखौ मोननाय जादों। बेनिखायनो जोङो खोब धन्यबाद होनांगोन बे सरकारखौ। बिथांमोना जिथुनाखि जोंनि गोबां समनि हानि जि मोननांगौ हानि जि फोरमान बिलाइ बेखौ दिनै जों मोननायनि थाखाय खोब गोजोननाय थागोन आरोखि। बेखौ जों बुंनांगोन जोङो दुखुनि बाथ्रा बुंनांगोन बै समाव जिथुनाखि बिटिसि गभर्नमेन्टनि आन्दाराव थानाय जिथुनाखि सरकार दंमोन जिथुनाखि मन्त्रि प्रमेलारानी बायद'आ जिबायदि बर'फोरनि जेंना बै जेंनाखौ बिथाङा हानि जि जेंना बेखौ सासे मन्त्रि थालायनाय हिसाबै बिथाङा सुस्रांनो हायोमोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो बिथाङा जोंनि बिसनाथ आरो सनितपुराव जि हानि जेंनाखौ बिथाङा सुफुंना होनो हायियाव जोङो मोननाय थादों आरो। दा बेनिखायनो जों बुंगोन नैबे सरकारा जिथुनाखि जोंनो हानि मोनथायखौ होबाय, बेनिखायनो जों सानो बे सरकारखौ जोङो दानि जिथुनाखि मन्त्रि बिथांमोनखौ जों धन्यबाद होयो आरो। बिटिआर सरकारनिसिम माबा गोजोननाय जासिहरगोन नामा? बिटिआर सरकारनिसिम गोजोननाया बेनो जिथुनाखि जोङो हानि मोनथाय जिथुनाखि आसाम गभर्नमेन्टनि जि आयेन बायदियै बिटिआर सरकारनि जोंनि जिथुनाखि प्रमद बर' सारनि माखासे नारसिननायजों जोङो जिथुनाखि बिसनाथ आरो सनितपुर हालामनि बर' रायजो राजाया सा ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाया हानि मोनथायखौ मोननायाव गोबां मैखोमै बाहागो लाफानायनि थाखाय गोबां बिटिआर गभर्नमेन्टनिसिम आङो धन्यबादखौ होगोन। জানিব লাগিব আৰু বান ৰজা বড়ো ৰজা আছিলে এই কথা মানুহে জানিব লাগিব। বহুতে বুৰঞ্জী নুবুজি যি মনত আহে কৈ থাকে, যি ভাল পায় একো কৈ থাকে, কিন্তু বুৰঞ্জী অধ্যয়ন কৰিব লাগিব যে শোণিতপুৰত বান ৰজাৰ শাসন আছিল আৰু এই বড়ো ৰাইজসকল বান ৰজাৰ প্ৰজা আছিল এই বুলি অঞ্চলত বসবাস কৰে, সিহঁতৰ মাটিৰ অধিকাৰ। বিশ্বনাথ জিলাৰ জনজাতীয় ভাইসকলৰ বাবে বড়ো, মিচিং, তিৱা কছাৰী, ৰাভা, হাজং সকলৰ বাবে আজিৰ দিনটো সুখৰ দিন। শোণিতপুৰ জিলাতো আমি দিবলৈ প্ৰস্তুত হৈছো।